खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि btrinfostudio YouTube चेनेलाव आं गिबिथारावनो बरायनानै लाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ जाय थामनायाव नायदों नोंथांमोना मोनथिखाबाय बेनो जाहैबाय मा ब्लेकमेल स' ब्लेकमेला जोंनि दासान्दि बिराद बारायगासिनो दं लोगोफोर दा ब्लेकमेलखौ बोरै मानसिफ्रा खालामजाबाय थादों बे ब्लेकमेल भिडिअखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव थख' बुंनानै होनो नागिरदों दा नोंसोरो मोजाङै खोनासं जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ जुदि जायफोरनाखि मिथिनो लुगैयो बिथांमोनाल' नाय आरो जायफोरनाखि गावखौनो बिराद मोनथिखागौ सानना लाखायोबा स्मार्ट सानना लाखायोबा नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ नङा आङो नैबेबायदिनि थाखायसो बानायनाय बे भिडिअखौ जाय मानसिफ्रा जेन' आरो फिन आरो फानाव गोलैनाङा आं बेफोरबायदि मानसिखौसो आङो बे भिडिअखौ खिथानो नागिरदों दा अब्ला नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो खेबसे लाइक खालाम आरो नोंथांनि आंगो लोगोनो बे भिडिअखौ शेयार खालामदो जेन' नोंनि आंगो लोगोआबो जेन' आरो बेबायदि ब्लेकमेलाव गोलैला दा फैदो अब्ला जों थार बाथ्राखौ जों मिथिनानै लादिनि बाथ्राया जाहैबाय मा ब्लेकमेलखौ जों बोरै खालामो मानसिफ्रा बोरै खालामो आथिखालाव मानसिफ्रा माबोरैबा थाखा खामायनो हागोन बिनि माखासे राहा लामाखौ जेब्लायबो नागिरबाय थायो लोगोफोर माबोरैबा मानसिफ्रा सर्टकाट रां रुफा खामायनो नागिरो बा हायो बिनिल' माखासे प्लेन पलिसिफोरखौ मानसिफ्रा लायो स' दिनै बेबायदि थासारिया आं दाखालिनि खिथाखादों जोंनि बर'नि गेजेरावबो जाबाय बे जाहैबाय चिरां आरो क'क्राझारजों बे जालायनाय मोनसे घटनाखौ आं नोंथांमोननो खिथाखाबाय दा बांसिन जोंना ब्लेकमेला जादों होननानै बुंदोंबा फेसबुकाव जादों लोगोफोर फेसबुकाव जे आननोन माखासे मानसिफ्रा जे नोंजों फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनायनि उनावहाय नोंनि पेजखौ बिसोरो मा खालामो हेक खालामो मिथिबायना जेरै नोंसोरो नुदों सोरनिबा फेसबुक एकाउन्टखौनो मा खालामबाय सोरबा हेक खालामजाबाय सोरनिबा फेसबुक पेज एकाउन्टआबो हेक खालामजाबाय दासान्दि आंनि सासे लोगोनि फेसबुक जेनोखि माबायानो प्रफाइलानो दा हेक जाबाय बिथाङा खालामनो हाला हो दा बिनि भिडिअ बिनि फेसबुक पेजाव बिराद माखासे गाज्रि भिडिअ दा आपल'ड खालामबाय थादों दा दिनै आं नोंसिनाव स्क्रिनाव होदों दहाय नङा होमबा थामनेलाव आं होदों मोनसे किस खालामनाय मोनसे माबा प्रफाइल नोंथांमोना नुदों आरोना आं होफिनदों नैबाहाय दा बेखौ जाहैबाय मा मेन बाथ्राया जाहैबाय मा बेनो लोगोफोर नोंखौ फार्स्टआव फेसबुकाव बांसिन मानसिया फेसबुक जादों दै फेसबुकाव नोंखौ आननोन मानसि नोङो बांसिन हौवाफ्राथ' मा खालामो सोरबा मोजां समायना सिख्लाफोर नुबाथ' बिसोरो बेजों फ्रेन्ड रिकुवेस्ट जायोना ओमफ्राय एक्सेप्ट खालामनोसै ओमफ्राय बिनि उनाव नोंखौ मेसेन्जाराव हाय होनोसै हेल' होनोसै ओमफ्राय हायोबा नोंनि नाम्बारखौ हर होनना बुंनोसै स' बिनिफ्राय नोंबो मोजां नुनानै जेनेबा बेनो नाम्बारखौ हरगारनोसै बिनिफ्राय नोंखौ वाट्सएपआव दाना कल खालामनोसै बिदिनो दिनै नङा गाबोन नोंखौ भिडिअ कल खालामगोन भिडिअ कल खालामनानै रायलायगोन हो रायलायनोसै बिनि उनाव नोंजों गोबां माखासे खोथा रायलायनोसै बिनि उनावहाय मा जाबाय भिडिअ रायलायनाय मानाय नोंजों भिडिअ कलिं खालामबाय नालाय बै भिडिअ जेनोखि नों कलिं खालामदों बेजों दाना मा खालामनोसै बियो अट'मेटिक स्क्रिन रेकर्डिं खालामना लाखायो लोगोफोर थारला नोंजों भिडिअ कल खालामनायखौ बिसोरो अट'मेटिक स्क्रिन रेकर्डिं खालामना लाखायो जाय माने नोंखौ जालाव फासायनो नागिरदों बै मानसिफ्रा स्क्रिन रेकर्डिं खालामना लाखायो ओमफ्राय स्क्रिनशट खालामना लाबाय थागोन बिनि उनाव मा खालामसै बै नोंनि माखासे खर'खौनो नैबे गोदोनानिफ्राय नैखौ दानस'नानै बा नैबे खर'खौ दानस'नानै नोंनि खर'ल' होगोन ओमफ्राय नैबाहाय माखासे नेकेट जेनोखि ड्रेस गानै बै माबाखौहाय मोदोमजोंहाय नोंनि खर'खौ जरायनानै होनोसै बिसोरो बिदि जरायनानै होबाय ओमफ्राय बेखौ एडिटिं खालामजोबखानानै दाना गावसोर मोनसे फेसबुक बिदिनो फेसबुक एकाउन्टआव फेसबुकआव आं आपल'ड खालामबाय नै होननानै बुंसै आरो दाना नोंथ' सानगोन आरो आसरित हारे आंथ' बेखौनो बिदि नेकेटै बिदि भिडिअखौनो बानायाखै माबोरै आंखौ बिदि खालामखो नङा होमबा दाना मा खालामनोसै नोंखौ दाना सिगिनोसै बेबायदि इडिट खालामनानै नोंनो दाना मा हरनोसै नोंनो वाट्सएपआव हरनोसै बिसोरो नै आं नोंखौ बिदि भाइरेल खालामनोसै दाना नों दाना शक जागोन आरो आसरित मोनबाय आरो नों गोमोगोन आयौ मारै बिदि जाखो आंथ' बिदियानो खालामाखै बा बिसोरो मा होनोसै नै आं फेसबुकाव शेयार खालामनोसै होननानै नोंनि मबाइल नाम्बारथ' मोनखाजोब्बाय होननानै नोंनि मबाइल नाम्बार गासैखौबो गावसिनि फेसबुक मोनसे एकाउन्ट फेक एकाउन्टआव बिसोर होनोसै शेयार खालामनाय बिदि होनानै होबाय ओमफ्राय दाना मा खालामनोसै बिसोरो बिनिफ्राय नोंनाव फैसा बिनोसै बेखौ आं दानोबानो आंनो मोनसे खामानि मावनांगौ जाहैबाय बा फैसा नांगौ बेसेबां 1000 फैसा बे आरो बा 4000 फैसा दाना नों 4000 फैसायाव 4000 गैया आंनाव 1000 दं होनना बुंबा दे जागोन होननानै 1000खौ लानोसै बिसोरो नों फन पे खालामना हरनो थिनसै फन पे हरनोसै बिनि उनाव नोङो जेराव फन खालामखाङो होमबा दाना उनाव होनसै 1000 जाया 2000 नांगौ बिदि आरोना दाना मा जानोसै फेसबुकावथ' नों शेयार खालामखाबाय नालाय बियो नोंनि फट' आरो भिडिअफोरखौ ओमफ्राय मा खालामनोसै नोंनि मबाइल नाम्बारखौ होफाना होयो बिसोरो दाना मा जागोन नोंनाव फुरा लागातार फन हरगोन मोजां आननोन मानसिफ्रा फन हरनोसै ना नों गिनोसै ना दाना मानो बिसिनाव मोनसे गें थायो बिदि
10 जन 12 जन 15 जन बिबो होलाय नोंनाव फन हरबाय थानोसै आरोना उफाय गैया नों हुलुसु जानानै नों लास्टफोराव मालाबा नों बे सिमखौ नोङो खोमानानैबो लानांगौ जानानै फैसै दा बेबायदि घटना जायो लोगोफोर ओंखायनो ब्लेकमेल जुदि फेसबुकखौ मोजाङै बाहायनो रोङोबा बाहाय नङाबा नोंसोर जानला मोनला आननोन मानसिया फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामनानै एक्सेप्ट खालामनाङा प्रफाइल थानाय बर' मानसिफोरजों खालाम बांसिन माखासे हारसा मानसिफ्रा बिराद खालामो दा फुरा आंनाथ' जेनेबा मोनसे फेसबुक पेजआथ' रैमालु बर' दंमोन दाथ' बिराद रैमालु मानसिफोरनि दाम दं दा बे रैमालु बर'आ बे पेजआ मा नांखावनो बे हेक जाखाबाय ओमफ्राय थेवब्लाबो बे माबायाव प्रफाइलाव खुनु मोनसे गाज्रि बेफोरबायदि भिडिअ फैयाखै आरो ओमफ्राय आं मालाबा नायो बिदि फैफेराखै दा माब्रै बिथांमोना मोनो मारै मोनो आसरित बाथ्रा मेनलि गोबां माखासे मानसिफ्रा होनना बुंदों नोंखौ मालाबा नोंनि WhatsAppआव माबा मोनसे मेसेज हरो लिंक हरो माबा हरो बेवहाय नों इमेल थुहैयो बिदिनो थुहैयो थ' बिदिनि गेजेरजों बिसोरो जोंनि माखासे डाटाफोरखौ बिसोरो हेक खालामना लाखायो आरो दा बिसोरनि खामानिया बेनो मानसिखौ हाखराव खोलैनानै गावसोर लाख थाखा खामायनाय आरो ओंखायनो जेन' जोंनि मानसिफ्रा बेबायदि बुगिजाया आं बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा गुबुननि आंनो शेयार खालाम आरो अननानै आं नोंसोर फंबायमोनखौ बुंदों स्पेसियेलि आं हौवा मानसिखौ बुंदों बांद्राय बेफोरबायदि जाना मोना समायना प्रफाइल पिक्सार होनानै नोंखौ फ्रेन्ड रिक्वेस्ट खालामहरोबा भिडिअ कल खालामनो नागिरोबा नोंनि मबाइल नाम्बारखौ मालाबा मेसेन्जाराव हरोबा नों बिपद गोलैगोन बेनिफ्राय नोंखौ भिडिअ कल खालामगोन बेखौ नोंनो माखासे लब दिन्थिहरगोन बेवहायनो नोङो नायबाय थानोसै उनावहाय नोंनि भिडिअआ अट'मेटिक गावसोरनाव स्क्रिन रेकर्डिं जागासिनो दङ उनाव बे भिडिअखौ नोंनो उनावहाय हरनानै सिगिहरगोन आं थानायाव केस होनोसै बिदि होनोसै होननानै नोंखौ बुंहरगोन दाना मिथिबायना दा बेखौनो जों गिनांगौ दा बेबायदिनो गोबां मानसिफ्रा बिराद लाख थाखा लस जाबाय सोरबा न'खराव खिथानो हाला सोरबा बिमा बिफानो खिथानो हाला सोरबा गावसोरनि मानसिनो खिथानो हाला लाजिबायबो गिबायबो जा बिदियावनो गोबां मानसिफ्रा सोमब्रनानै दं ओंखायनो फेसबुकखौ जानला मोनला माबा दा जा आरो इन्स्टाग्रामाव थारला इन्स्टाग्रामजोंबो मानसिफ्रा बिराद गोजौ जाबाय बे इन्स्टाग्राम फेसबुक आरो टुइटार आरो WhatsApp बेखौ मोजाङै बाहाय आननोन मानसिफोरखौ जानला रिप्लाइ हरला नाङा बिराद भिडिअ कल हरलाबाय थायो दा नों अनलाइन थाबानो WhatsAppफ्राव बेफोरखौ जों गिनांगौ रिसिभ खालामनो नाङा नोंनि मोखां देखायलाबायनो नाङा बिदि मानोना मानसिफ्रा मारैबा खामायनो हायो बिनि दान्दाराव लासै दा लोगोफोर ओंखायनो जेन' रावबो बिदि फासायजाया गावनि जेन' लाइफखौ बरबाद खालामनानै लाया आं बेखिनिखौ खालामबाय आजिखालिथ' नोंथांमोना नुयो दिनै जों मा नुबाबो गोबां माखासे जोंनि बर' लाइमोनफ्रा बेबायदिनो गोबां माखासे मानसिफोरखौ एडिटिं खालामनाय आं नुदों जेनेबा मालाबा गोबां एक्टर एक्ट्रेसफोरखौ एडिट खालाम मेम्स बानायनाय बिदिबो आं नुनो थाङो आं बिथांमोनखौ खावलायगोन अननानै बै फंबायमोना बेफोरबायदिखौ जेन' खालामा मानोना बिदि खालामग्रा मानसिफोरनि साननाय हनायफ्रा अट'मेटिकलि डाइभार्स जालाङो आरो बिसोर मालाबा पजिटिभ साननो सोलोङा सब समाय बिसोर नेगेटिभ सानदावबाय थायो आरो बिदिनो बिसोरनि लाइफफ्रा बरबाद जालांगोन आरो लास्टफोराव बिसोर जेबो मोजां साननो रोङै बेबायदि मोनसे सेन्टिमेन्टआव बिसोरो थाहैनो गोनां जानानै फैगोन ओंखायनो आं नोंथांमोनखौ बुंदों आं खावलायदों जेन' बेफोरबायदि ब्लेकमेलनिफ्राय गोजानाव था आरो नोंथांमोना जानो हागौ बेनिफ्राय बुजिबाय बेफोरबायदिनो आरो फनजों माबा मोनसे बुंहरोबा बेखौ दाफोथाय बिदि खामानि दं बिदि खामानि दं लब दिन्थिनानै नोंखौ लिंहरगोन जेला जायगायाव सहैगोन नोंखौ थगायगोन दा बेफोरबायदि गोबां मानसिफ्रा दिनै फासिबाय लोगोफोर ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जेन' अननानै नोंथांमोना बेबायदि खैफोदनिफ्राय गावखौ रैखाथि होनानै लायो आरो जानला मोनला महर मोजां नुयोब्लानो बिथांमोननि प्रफाइलखौ एक्सेप्ट खालामलाबायनानै लाया आं बेखिनिखौ खावलायनानै दिनै बे आयदानि सायाव ब्लेकमेलखौ बोरै जायो माबोरै खालामो ब्लेकमेलखौ बोरै खालामजायो माबोरै सुबिदा मोनो बेनि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियाव दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ